नायदि नरक द साइमाखना नों द नरक नि मेडिया नि बिसिंते आं सानाय सिनि रायजोबासि रंनो ताइ सिनि बिश्वचन्द्र एरिया नि जे बर रंनो ताइ जार नायतंनाय सिनि माने मेडिया ससियेल मेडिया जार खबर रक नायतंनाय बरनो बां सारनाय आं फुंनि सिमिं सिनि जत जागा बुटो नां थांगै सिनि बाहाय पोस्ट कास्टिं बाहाय पिसफुल दा सलितं नै जत बुटो ना थांगै आं विजिट खायो आबनि यागलंगे जों तामो यां बेलबारि साइतो थांमान परे कयेकटा माने हाबका चिनि एंगल मोहन हाबका चिनि गान्धी स्कुल हाबबाय जों हामानि यागलंगे जों मोटामुटी आं पायै फिरक्तै तैसा जों चिनि बिश्वचन्द्र स्कुलाव जों हाबका हामानि यागलंगे ताम खायके बर आं आरो विजिट खायमान यागलंगे पयला 17 हाबो एरपर 19 दुइटा बुट आरो कासाकासि दङ गाना सेन्टार कायसे हामान परेंगे तैसे आं विजिट खायतोमोनके बर ताम साका आनो ईवीएम मेसिनो माने कागज थेपायरु नै बर आनो आजागा 12 बाजि खाय बर ताताल खाय आ खायके कक्सिल जेरो आबनि उपरे के ताम खायके बर आनो आबो कक आ माने बंनि जे ईवीएम मेसिन कागज सिलि रुमहन परेखन बर तां खाया गंमा बर जों हाब्रनो बर गेट रेन के तंजाक अलरेडी जों हाबै दं होननाय आबन बागै फात जागा हाय बर ताम खाय सिनु बर हामला खायया बांचुर खायया गारि सेबायया बुतो खायया गंमा आनि यां कैमरामैन नि बिन बखर रक फारि थामैया हंके आ जागा पुलिस रक दङ पुलिस रक सामुं तांमालिया तामनि बागै हंके पयला पिसफुल दङ आं जे जागा पयला सेन्टार हाब दंफोर आ गाना गानि ब्लेक गानि दुइटा सेन्टार आपुर काहाम दङनि न लास्ट अंगे तां खायया तैकासे रम हाबरके जितान देब्रमा थांगै जे तिब्रमा थेन प्रार्थी जे उनको गाजा बेबसा खायतंनाय बागबारि दुनियानि एकदम लुटपाट खायचानाय आम हाय हिंसा जे कैंडिडेट बो थांगै लास्ट तां खाय चिनि गारि लामा बासावै लास्ट अंगे बो चिनि गारि न बय बखक बायखे गंमा एलावरै पुरा बोसबाय सुबैर बायखे आ जागा जों आसक मालिया चिनि जे मानसक जरतै जों चिन पुलिस जों बानचिरनाय चेष्टा खायया खायमान बिसिंते चिनि आनि ड्राइवर नि याग्रक उनको दुखुमांखा जागा इन्जुर रंखा गायचिनि यां कैमरामैन बो इन्जुर रंखा ताइ आनि अर खायद ग्लास रक साखा किसेमिसा आबा हायके आं माने पारंग हायके मालखुं रलो ताइबोसो गेराखा मालखुं जे तलमान आं जे कामन गेरि आ मालखुं ब्लाइके डेमेज संखा नर नुखाना आबन गोबां मा आ जागा ताइ तंमानि जों गारि ताइ थरसिनि कुन डेमेज संले कायसना डेमेज इनके ओ ईवीएम मेसिनो कुनु नंगौ हाय स्टिकार रग्रमानि गरै ईवीएम मेसिनो जुदि आम हाय आं खायमा तंखा हंके आं खाज खाया कारण तामनि बगे आं खायनायबा गणतन्त्र आइनो अब जतनि बुट नि अधिकार दङ आं निजि कप्लाय बंने आं साक साक सायमानो आबन बागिनो आं तामनि खायतों आं जत सेन्टार बेरे खेंके आं जागा कागज थायबाय रेखामो बरन कुनु एविडेन्स दङ जागा आं जे कागज थायबा हनै बरक जे आनो जाव कक्सिल जामाने अब पुरा टाटाल अब पराय ठकाय चालाक तामनि बागे के बंनि ताइ कुनु माने बाहाना खायना करै कारण जों जितेनो सायमानो राइसिं सायमान बबमा हायचराय बड एकदम माने ताम सानाय दुनियानि एकदम बदमाइस चराय अब हायचराय बना छिव बिनि आज जे चालु खायो बरंगा सिलाइतै पाथरतै बताबक तै गुरि तंमनि अब जतनो सीपीएम नि सेलामां सीपीएम चलन तै ताम थके माने ब यूज खायो आज आबरंनो चारि खानoi तां हेके चुआ खानoi आ जागा कयेकटा चराय रंनो ड्राग सारनाय तैयै अब हायके बिब्रान्त खायो बरंनो माने होयरानि खायो बरंनो माने एरियाव माने पिसफुल न बद खायो चित्रा माने हावा न तुबै ताबुक चलि दङ जेवा हाय देरा करो जे बुतो खलायनाय हाय गोबां रकम जे चक्रनाय रकम कुनु बरंनि बागै एफआर आव गखलायका एफआर निश्चय खायनाय जों अलरेडी एफआर सै दङ आ जागा जे मानसि अन द स्पट भिडिअ फुटेज दङ आनि अरबक जान कैमरामैन जे तो सुपारिसा भिडिअ तुबे हेकिया खाय दङ ताइ आ जागानि गोबां मा बोरै बोसारबो दङ कयेकटा आ जागा बाहायनो बंनि ब्ले माने ताम सानाय बंनि लैंग्वेज सामिया आ जागा नांनि बरक साइ दङ आबन कारणे बरक पहिलानो जोंनो कैप्चार खायना बागै जोंनो काबांको खायै बुतो खायना बागै बं टारगेट दंमोन बागै जों आबा हायकै चिन गारि रक बक जाखा नों खरकसा सुलमान्दै टुलेनफोरनि कैंडिडेट गै बेलबारि हायखोबा इस्ट बेलबारि आमसेनि लोकरकनो ताम कक्स गोसार मोनथनाय लासो आं आबन गोसारनाय जतता आंहा बेलबारि आमसे चिनि 10टा बुट मोटामुटी आं बेरेखाया आ जागा मोटामुटी जतनो गोबां मा आ जागा तिब्रा सरक बेलायखे खाकाहाम किन्तु बिश्वचन्द्र फाइमानि आ स्कुलनि फाइमानि यागुलंगे तामखे आरनि बरक आनसे सिगां साब थांगा ब थांमन परे बबे आं लामन करसन पाइखे जे जागा नंखर आफरन करसन पायो जे समय आं कायसे हाबै तै कायसे हाबरंका बरिटान खाय तैसा आनि गारि न आना एफेक्ट खाय रेखा हंके आ जागानि बर नां ताम साना बुसुं जाता आ जागा तिप्रामथ जारा सापर्ट खाय तंने रक बा बंनि आ जा कर्मी दं तंने रक बरंनि एकदम ताम सानाय तमुं माने बरक साक माने फरक तिनि फुनु रका आ जागानि बरंनि माने सेंटिमेन्ट हामिया बंना खासित्रा आ बाहायके बिनि जाता जितेनो यूज खाय तंने रक बा जितेन यूज खाय तंने बरक आ बाहायके हामिया बंनि फुनु नुक जागा सेलां हामबाय